सासे दैदेनगिरिनि एबा सासे लिडारनि जुदि लानाय थिरांथाया गोरोन्थि जायोब्ला फोरजा फिसाफोरा बेसेबां खस्थ' मोननांगौ जायो। नोंथांमोना बर्तमान थासारिखौ नायनानै गासै खोथाखौ हमदांनो हाबाय जानांगौ। बिदिब्ला बेबायदि जुदि दुखुनि समावबो नोंथांमोना जुदि गावखौनो सोरबा आमुक पार्टिनि सोरबा तुमुक पार्टिनि होननानै राजखान्थियारि बाहागो रानलायबाय थायोब्ला गावनि जि थामोनथा गावनि जि सिनायथि बेखौ नोंथांमोना खोमानानै लानायनि अनगा आरो बेयो जेबो जानाय नङा। थामहिनबा जिहेतु नोंथांमोना गावनि खैफोदाव गोग्लैनायनि समाव गावनि हारिखौ बासायनायनि सोलाय जुदि नोंथांमोना गावखौनो आमुक थमुक होननानै जुदि बाहागो खालामलायबाय थायोब्ला नोंथांमोना बर्तमानथ' नोंथांमोना सिनायथि होनानै लादों आं ट्राइबेल आं बर'। नाथाय बै समाव नोंथांमोना मा होननानै सिनायथि होना लाहैगोन गावखौनो? बे मोनसे बहुत गिदिर सोंनो गोनां बाथ्रा। थ' दा खोथाया जाहैबाय आं बे साननैसोआव नोजोर होनानै नुदों जे जोंनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बुंदों जे थाखानाय एसटिनि जेबो खहा जायालासिनोलायनो एसटिखौ होनो हायोनो बा होनांगौनो। नाथाय आं बेवहाय दा बे खोथाखौसो बुजिनानै मोनाखै जे माबोरै थाखानाय एसटिफोरनि खहा जानाय नङा। आं बे खोथाखौसो बुजिना मोनाखै। दा खोथाया जाहैबाय दासिमाव जेनेबा गासै मोनद' हारिखौ दायो एसटि होनो थांगासिनो दङ। दा बेबायदिनो सरकारनि मिनिस्टार बिथांमोननि जि रेकमेन्डेसन जि मेम'रेन्डाम बेवहाय फोरमायनाय दङ जे 6टा हारिनि गेजेराव मोनद' गिदिर हारिनि गेजेराव 3 हारिखौ एसटि भि होनांगौ आरो 3 हारिखौ एसटि पि होनांगौ। दा बेवहाय बुंनो गोनां बाथ्राया बेसो जे गासै फुरा भारताव ट्राइबेला मोनसेयानो बेखौ रायजो सरकारासो स्टेट गभमेन्टआसो बेखौ बाहागो राननानै लायो। जे मोनसेया जाहैबाय एसटि हिल्स आरो मोनसेया जाबाय एसटि पि थामहिनबा एसटि प्लेन एरिया जायफोरा प्लेन एरियायाव थायो। स' बिदिब्ला दा बेनिनो गोदान मोनसे केटेगरिया जाहैबाय एसटि भि थामहिनबा भेलि एरिया जायफोरा थायो। स' बिदिब्ला बुंनो नागिरदों जे जों जिहेतु एसटि प्लेन बेवहाय एसटि प्लेनाव सोर सोर थायो होननानै बुङोब्ला बड', देउरि, सन'वाल, मिसिं आरो हाजं बिथांमोना एसटि प्लेनाव थायो। आरो बेनिनो जायफोरखौ डिमासा आरो कार्बि बिथांमोना हिल्स एरियायाव थायो। स' बिदिब्ला जुदि दा गोदान 3 हारिखौ जुदि एसटि पिआव सोनायानो जागोनब्ला अब्ला नोंलाय बबेयाव थायो? नों बबेयाव थायो? नोंबोथ' एसटि पिआवनो थायो। अब्ला जुदि बै 3 हारिखौ जुदि एसटि पिआव सोदेरफानानै होयोब्ला नोंनि जेखिनि पपुलेसन बे पपुलेसना बारायगोन ना बाराया? दायो आं जिहेतु अनलाइननिफ्राय रिसार्च खालामनानै मोननाय मथेब्ला मरान हारियावहाय 2011नि सरकारि सेन्सास मथे पपुलेसन ओंखारदों 1,69,759। 2011नि सेन्सास मथे बिदिब्ला दायो बेसेबां 2025 14 बोसोर उनाव बै पपुलेसना हयथ' डाबलनिफ्राय ट्रिपल जागोन ना जाया? बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय मटक हारि 2014नि सरकारि सेन्सास मथे बिथांमोननि पपुलेसना दङमोन 2 मिलियननि बारा थामहिनबा 20 लाखनिबो बारा। बिदिब्ला दिनै 2025 10-11 बोसोर उनाव बिसोरनि पपुलेसना डाबलनिफ्राय ट्रिपल जागोन ना जाया? बेबायदिनो आरो मोनसे हारिखौ जुदि नायोबा आनडिभाइडेड गवालपारा होननानै बुंनाय लोगो लोगोनो जायफोरा गवालपारा, धुबुरी आरो बङाइगाव 3 जिल्लाखौ लाफानानै मोनसे बोखावजायै गवालपारा होननानै बुंनाय जायो। स' बेवहाय 2011नि सेन्सास मथे 4,60,000 पपुलेसन 2011 सनाव दंमोन। बिदिब्ला दिनै 14 बोसोरनि उनाव बिथांमोननि पपुलेसना डाबलनिफ्राय ट्रिपल जागोन ना जाया? बिदिब्ला जोंनि थाखानाय एसटि प्लेनाव थाखानाय पपुलेसना बेसेबां? बिदिब्ला दायो गोदानै जुदि सोदेरनो हानाय 3 हारिनि पपुलेसनजों जुदि जमा खालामनानै नायोब्ला लगभग 1 कौटिनि खाथियाव थांनानै दंहैयो। 1 कौटिनि खाथियाव पपुलेसन जागोन जुदि दायो 3 हारिखौ एसटिपिनि जायगायाव सोनानै होयोब्ला। बेबायदि हिसाबाव टटेल गासै आसामाव 2025नि नभेम्बर दाननि पपुलेसन सेन्सास मथे गासै आसामाव बेसेबां पपुलेसन दं मिथिगौ? 3,12,5,576 जन पपुलेसन दङ। बेनिनो जुदि 1 crore खाथियावनो जुदि एसटिपिआ पपुलेसन थायोब्ला बिदिब्ला साननानै नायदो नोंनि मा लकसान जागोन आरो नोंनि मा लकसान जाया? अब्ला दा आंनि सोंलुआ बेसो जुदि एसटिपि पपुलेसन जुदि 1 कौटिनि खाथियाव जायोब्ला नोंनि मोन्थाया थागोन ना? नोंनि राइट्सआ थागोन ना? बै खोथाखौसो आं बुजिनानै मोनाखै। बेखायनो बे खोथाखौ जुदि
बैफोरबायदि दैदेनगिरि बिथांमोना जुदि होनो हामारगोनब्ला, जुदि बिथांनि खुगायाव दङब्ला बेखौ रायजोनि गेजेराव फोरमायनानै होनांगौ थाबैनो। आंनि बे मोनसे आर'ज एबा खावलायनाय।